Biharo tabuk bo agine hai jungle ras no honei mano जों नुगै मानो चौमारिन जरा हांदी कवै बोथार लाइमानि बुलाइमानि तक लाइमानि चीन भारत हा कतरनि काइसे स्टेट बिहार गांके गोबां कुकनो कक सिलसा जागो आमाहायनो मांकलि लाइ थांजो 24 तारिख नि हरो काइसे पार्टी मानि पूरा इंडिया नि इंटरनेट तो ताबुक वायरल अंगै तंगो वायरल अंगै बेलाय खेनो काइसे सुमुंति सजाक तंखा कि बिहारो ताबुक बोदा जंगल राज चलि तंखो लाइ थांजाक 24 तारिख नि हरो ओ पार्टी मुंखा हरने 11टा जराव जतनो काइलाय पान्दानी काइजागै तंथक लाइमानि जरा कैना जामाइनो आशीर्वाद लाइमानि जरा आ जरावनो फाइ खरकसा जला फाइ बहगो पिस्तल बाय सिलाइ कवै क्लाइ क्लाङै थांखा अमो मारखेनो आ कक्जंनायनि मुं उंखा आ कैनानि बुमुं उंखा आरती कुमारी बनि बहगो नांखा तै गानानि हस्पिटाल तलांखा तलांफुनो बेलाय हरं थांमानि बागै बनो वाराणसीनि ट्रुमा सेन्टारो रहरमानलिया आबगै बो बेलायखनो इनजिउर उंखा गे ताबुक फैमिली मेम्बार्स रक खलाई अमाहायके सावै दंगो जे माने बनो फैमिली मेम्बार्स रकनि मीडिया रिपोर्ट्स नि मुताबिक जे गानानि तंनाय हायकेबा नक्सी नकारेनि बरक बाय बरकनि किसा कक सालायमानि तंगो हामिया तंगो आबागैनो अ वालायमानि तै अ ब्रैनो फाइ काइलाय पान्दानि दिनो न कक फैया गे बेलायनो वानामा सिंचानो उंसिओ अमाहाय खलायै काइलाय पान्दाओसे सिलाय फाइ कक फैया फेबो जों नुगैमानो आगे चीनी त्रिपुरा हास्यो हंगे हामजा खलायै काइलाय पान्दानि बेदिनि पॉइंट कैना खगै क्लांलाय हनै खनाव ताबुक तो खनाली आगिता फेबो बिहारो गांके ताबुक पॉइंट अमाहाय अवाना माने ओ मांगप्ली रक बेलें किरमे सिचे दा काइजागै दङ खुशी चला कैना जामाय वान सुगै दंखाना गोबां कुकनो वान सुगै दंखाना फेबो आ वान सुगै दंमान जरानो अमाहाय पार्टी मु ngै थांगो